Hello friends, my name is Goyary. To नोंथांमोनखौ बरायबाय आंनि YouTube चेनेलाव। तो नोंथांमोना एसार दानायगासिनो Goyary YouTube चेनेल। तो Goyary YouTube चेनेलाव ओरैबायदि मोनगोन जे सानफ्रामबो मुलिनि सोमोन्दैनि बागै। तो नोंथांमोना सानफ्रामबो मुलिनि सोमोन्दैनि बागै मिथिनो थाखाय नोंथांमोना आंनि चेनेलखौ Goyary YouTube चेनेलखौ नोंथांमोना साबस्क्राइब खालामनानै लोगोसे आरो बन्धु बाय बागिनि शेयार खालामदो लोगोफोर। फैदो बिदिब्ला भिडिअखौ लाइक होनानै नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलांदो। तो लोगोफोर गोबां कमेन्ट्स हरदोंमोन जे मानसिया मोनसे मुलिजोंनो यानि मोनसे फुननायजोंनो आथोन हौवाफोरनि बयसफोरनि आथोना गोलाव जानाय यानि गिदिर जानाय आरो लोगोसेयैनो ब्रास्ट यानि आइजोफोरनि आहारबासिया बोरैजाय गिदिर जायो माबोरै गिदिर जागोन गोरलै आदबजोंनो बेखौ बुंहरदोंमोन जे फै बिदिब्ला जोङो भिडिअखौ खालामदिनि यानि मुलिखौ बुथुमदिनि। अब्ला नोङो ला बाजास्टाव जों मा मोननाय जायो भिटामिन इ मोननाय जायो। आहारबासा आरो यानि ब्रास्ट आरो फिनिश बे देरनायाव मदद खालामो। अब्ला नोंथाङा फिनसिलिं लाबावनांगोन फिनसिलिं जायखौ बाजाराव अरिजिनेल मोननाय जायो जायखौ फिनसिलिं गोबां बिबांनि बेलेग बेलेग फिनसिलिं दङना बेखौ लानाङा ज' बे जेराव देखायनाय स्क्रिनाव नुनाय दं बेखौनो ला फिनसिलिं। नोंथाङा अब्ला लानांगोन फिनसिलिंखौ गिबि खेब लायोना बाजास्टावखौ गिबि खेब लायो नोंनि गोसो जेसेबां नांगौ जेसेबां बिबांनि नांगौ जे बेखौ होबानो जाबाय। तो आंनो बेसेबां बिबांनिल' नांगौ मानो होनबा आङो एग्जाम्पल हिसाबावसो देखायनो थाखाय आं एसेल' लाबाय। तो नोंथांमोना बुरजा लानो हागोन नोंथाङा अबे जायगायाव फुनगोन बेखौ ला। यानि एबार आं बाजास्टावखौ लाबाय बाजास्टावखौ लानानै नोंथांमोना बेसेबां बुरजा लायो नोंनि गोसो बे नोंनि फिनिसाव फुनो ना ब्रास्टआव फुनो नोंनि गोसो जिखुनु बडियाव फुनो नोंनि गोसो आरो हा अबेयाव फुननो हागोन नोंनि गोसो। बेखौ आरामसे फिनसिलिंजों आरो बाजास्टावजों नोंथाङा लगायखांबायबा बिराद मोजांलि लगायखांनानै नोंथाङा सुरु आरामसे आखाइयाव लादो। यानि मोजां आखाइयाव नानो जायगायाव जेराव नानो लागा ब्रास्टआव नायो ना फिनिसाव नायो नोंनि गोसो। यानि एबार बिदि लादो फुनदो गोसोआव लाखि जेराव फिनिसाव फुनोब्ला फिनिसखौ नोंथाङा बोफ्लावनानै फुन हागौमानि जेसेबां बोफ्लावो एसेबांनो फुनबाय था बोफ्लावनानै आरो ब्रास्टखौ फुननोबा ब्रास्टआव नोंथाङा गोजौथिं बोखोनानै फुनबाय था गोजौथिं अट'मेटिकलि गोजौथिं बोखोनानै फुनबाय था एखेबारे गोरा गोरा नारसिननानै जेन ब्रास्टखौ हा यानि आहारबासाखौ गोरा गोरा नारसोनानै फुन आहारबासायाव फुननोबा आरो फिनिसाव फुननोबा यानि जोला आथोननियाव फुननोबा जोला आथोनाव फुननोबा बोफ्लावनानै फुननांगोन। बेनि रिजाल्टखौ नोंथाङा मोनगोन जे 60 दिननि लागै नोंथाङा बे रिजाल्टखौ मोनगोन। नोंथाङा ट्राइ खालामनानै नायनो हागोन 60 दिननि गेजेरावनो नोंथाङा रिजाल्टखौ मोनगोन। तो नोंथांमोना दिनैनि भिडिअखौ जोबोर मोजां नांदोंब्ला नोंथांमोना लाइक खालामदो आरो लोगोसे शेयार खालामदो नोंथांमोना बन्धु बाय बागिनो। तो दिनैनि भिडिअखौ आङो एसेनोसै दोनथ'नो लाबाय नोंथांमोना बाय बाय।